फालांगिरि धनेश्वर सरगयारिया BPFआव जइन जाबाय। सा खोला सानजा सोनाब बर' माहारिखौ दावगालांनायाव हाग्रामा महिलारिया हेफाजाब होदों। हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF हान्जाया बर' माहारिनि सा खोला सानजा सोनाब जिबायदि बिथाङा बर' माहारिखौ गौथुमै लाखिनानै जोंनि हारिखौ गोजौ लामायाव दावगालांनायाव हेफाजाब मदद होदों। हाग्रामा महिलारिनि गोख्रों हारिखौ रैखाथि होनायखौ मोजां मोनना आं BPFआव जइन जाबाय। धनेश्वर सरगयारि। जिबायदि बर' हारिखौ जेखैबो जेरैबो लामा सामा दालां न' गोरिब गुन्द्राखौ जिबायदि नायफिनदों, बेबायदि बिजाथिनि मावनाय खामानिखौ मोजां मोननानै आंजों लोगोसे आंनि गोबां आंखौ मोजां मोनग्रा मेम्बारफोराबो आंजों ज' जानानै दिनै 84 वार्किं कमिटिनि बे सिटिं आफादाव आङो बिथांनि मावनाय हाबाखौ आरो BPFखौ मोजां मोननानै आङो आंनि गोसो गोरबोजों बिथांनि बे BPF हान्जायावनो आं दिनै जइन जाबाय। उदालगुरियाव दिनै BPF हान्जानि 84थि CWC मिटिं जायो। बे मेलाव 2005 आरो 2010 मायथाइयाव बाक्सा जिल्ला 21 नं सालबारि बियाबनिफ्राय BTC बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेबोनाय आरो आथिखालाव सासे फालांगिरि बाक्सा जिल्ला बाथाबारि गामि ओनसोलनि धनेश्वर सरगयारिया BPF दोलोखौ मोजां मोननानै बारग' BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव BPF दोलोआव हाबो। बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनिफ्राय आरो जाखांफुनाय लाइमोनफोराबो गासै 30 सोद्रोमाफोरा हाबो। फालांगिरि धनेश्वर सरगयारिया BPFआव हाबनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि सा खोला सानजा सोनाब बर' माहारिखौ दावगालांनायाव हाग्रामा महिलारिया हेफाजाब होदों। हाग्रामा महिलारिनि गोख्रों हारिखौ रैखाथि होनायखौ मोजां मोनना आरो बड'लेण्ड ओनसोलखौ जौगाखांहोनायाव मदद होफानो आं BPFआव जइन जाबाय होनना धनेश्वर सरगयारिया ओरैबादि बुङो। दिनै आङो मुस्रि धनेश्वर सरगयारि 21 नं सालबारि समस्तिनि आं सासे सोद्रोमा। आं उदां बिजाथि हिसाबै खेबनै इलेक्सनावबो आङो कन्टेस्टिं खालामदोंमोन। बे कन्टेस्टिंआव आङो सेकेन्ड पजिशनाव दङमोन। दिनै आङो उदां बिजाथि हिसाबैनो आङो दिनै रायजोनि गोबां हाबा ससियेल वार्कार मावबोदों। बेनि उनाव दिनै नुना मोनबाय 2005 सननिफ्राय दिनैसिम हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF हान्जाया बर' माहारिनि सा खोला सानजा सोनाब जिबायदि बिथाङा बर' माहारिखौ गौथुमै लाखिनानै जोंनि हारिखौ गोजौ लामायाव दावगालांनायाव हेफाजाब मदद होदों। गाव थावख्रि बायदि माहारिनि सासे गोजों बिथाङा माने सोद्रोमा आरो सासे बर' माहारिनि माने बिथांखोजों हेफाजाब माने बिथांजों रावबो माने तुलना होनो हायि बायदि बिथाङा जिबायदि बर' हारिखौ जेखैबो जेरैबो लामा सामा दालां न' गोरिब गुन्द्राखौ जिबायदि नायफिनदों, बेबायदि बिजाथिनि मावनाय खामानिखौ मोजां मोननानै आंजों लोगोसे आंनि गोबां आंखौ मोजां मोनग्रा मेम्बारफोराबो आंजों ज' जानानै दिनै 84 वार्किं कमिटिनि बे सिटिं आफादाव आङो बिथांनि मावनाय हाबाखौ आरो BPFखौ मोजां मोननानै आङो आंनि गोसो गोरबोजों बिथांनि बे BPF हान्जायावनो आं दिनै जइन जाबाय। आं आसा खालामो आंबो बिथांजों हेफाजाब मदद होनानै ओनसोलखौ आरो जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलखौ बिथांजों थाफानानै जाहाथे बिनिख्रुइ साबसिन हामसिन खालामनायाव आं मदद आरो हेफाजाब होनो हागोन होननानै दिनै आङो समायखिरा लानानै दिनै आङो बे हान्जायाव हाबनाय जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै। जो डायबिटीज वाले हैं और जो डायबिटीज से ज़्यादा परेशान हो रहे हैं, इन्होंने बेरी आप समझते हैं, बेरी एक ऐसा चीज़ है
बहुत मतलब फलों में जिसके अंदर सबसे ज़्यादा गुण भरा हो वो वाला ये सप्लीमेंट है। और ये पूरे शरीर को इतना एक्टिव करता है कि आपके एक एक रोग के ऊपर ये काम करता है और उस रोग को जड़ से ये ठीक करता है। ये वो सप्लीमेंट्स हैं जो हमें सख्त ज़रूरत है अभी के दिनों में। ये आहार ना होने के कारण आज हमारे सही करोड़ बीमारियां हमारे शरीर के अंदर आ रही हैं। उसको रोकने के लिए एक बार आप जरूर यूज करें प्रो बेरी प्लस। इसमें करीबन ये देख सकते हैं इतने सारे बेरी हैं, करीबन आपका 100 से ज़्यादा बेरीज के साथ ये बना हुआ है। और ये इसका इतना लाभकारी है क्योंकि जो भी शरीर के अंदर जो कमियां हैं जिसके कारण आपके शरीर में जो बीमारियां आ रही हैं उसको ये जड़ से ठीक करता है। जितने भी दर्शक आप लोग देख रहे हैं एक बार जरूर इसको इस्तेमाल करें क्योंकि शरीर से बढ़कर कुछ नहीं होता, हमारे जीवन से बड़ा कुछ भी नहीं होता। तो एक बार जरूर यूज करें। आपसे एक चीज़ और कहना चाहूँगा क्योंकि देखिए आप अभी तक आपने देखा, मैं इसको दिखा रहा था, अब ये मिलेगा कहाँ पे, तो बात आप अच्छे से सुन लें, एड्रेस को नोट कर लें। ये आपको मिलेगा बोरोलैंड थेरेपी सेंटर, कोकराझार काची गांव बस स्टैंड के सामने। और आप किससे संपर्क कर सकते हैं ये भी मैं बता दूं, ये आप कंसल्ट कर सकते हैं। यहाँ बहुत अच्छे थेरेपिस्ट हैं, तुबलव ब्रह्मा, बहुत अच्छे थेरेपिस्ट हैं, उनका नाम है तुबलव ब्रह्मा। आप उनसे कंसल्ट कर सकते हैं। उनका मोबाइल नंबर है 9974030738।